Twinkle twinkle little star आंनि फंबाया जोबोद समायनाथार How I wonder what you are आंनि फंबाया जोबोद खुसिथार नङा माथो खुसि माहाजोनफोरनि न'आवसो जोनोम जाजानो लुगैदोंमोन आं जेरै टाटा बिरला आम्बानि बिसोरनियावसो खुसिनो आगै बिथिं नायलाय आं नोंनि बिब' जोंलारि आंखौ आब' होनलाय आब' गोसो गैयाबाबो रायदावबाय थायोब्रा बालायलांबाय लां मा गोसो गैयाबाबो रायदावबाय थायो बहाबा दलद फज'नानै दोनदोलै आंखौ बापावै माथो गब्लाब्ला नायनो मोजांथार मोजांथ' आरो आंनि फंबाया दे मोजाङानो जाबाय माबालै फैसा खुस्रा गैयिनि जेबोखौनो लाबोनो हायासैलै आं दे गाबोनफोर लाबोनानै होफैगोन आं हाखु दाखुसो फैनाय जादोंना गोसो गैखाया बाहाना बानायनो फैदों आच्छा बोलो फै आं बामनि नों बामबारनो लुगैदों बापावै मा सोंनाय जादोंब्रा आं नोंसोरखौनो बामनानै फैनाय मिन्थिबाय बामनि आं होमबा थफिरामसो माथो जिरायगोन दे जिरायगोन आलासि गोदानखौ नायनांगौ आंहा आंनि फंबाय गोदानखौ आं नोंनि बिदासो जायो दै बिदा आंखौ सोमोन्दोआव बिदालों बिदा नङा माथो मा नङा बेलाय सोमोन्दोआव बिदा जायोब्रा आं बांद्राय गिदिर नङाना नङा नोङो गिदिर जाबाय दे जोंलारि थां साहा फुदुंहैलाय थफिरामनि थाखाय जागोन दे बापावै माथो एखेथारब्रा सन्थलाजों मा नाम दोनखोलै बिनि नामखौ नाम दोनथ'वाखै आं आफाखौसो लिंहरबाय नाम दोननो थाखाय बेबा मा दोनगोनथाय दे जायखिजाया दोनबानो जाबाय माबा मोनसे बर'नि नाम दोनबानो जाबाय दे ना आं दोननांगौ आयौ नों नाम दोननो रोंगौ आरो नैबे थफिरामाना नाम दोननो रोङा जाबाय मेरला नाम दोननाय मानसिफोरनि बेनि नामखौबो दोननो हागोनब्रा आङो जेरै नोंना सन्थला बेना सोमस्रि सानैजों लोगो नांनानै मा जागोन नोंसोरना सनस्रि सनस्रि है बिदि नाम दोनो नामा दोना आच्छा दे बेलेग नाम मोनसे गोसोखांगौनि आं दे नों नामखौ गोसोखांबाय थाथ'दो बारियाव मालायनि अमा दंफैयो बेखौ होनानै हरनि आं जागोन दे दसे रायलायथ'नोसै आंहा फंबाय गोदानजों दे रायलायथ' सासेयाबो मोनफैखासिगोन बियो बापावै बावगारबायना आं सन्थलाया हाथाइनिफ्राय मना मोनसे हरफादोंमोनलै आंनो बे मनायाव गोबां रोखोमनि जाग्रा लोंग्रा दङमोन मनाखौ न'आवसो दोननानै फैफ्लांबायब्रा आङो दे जेबो नङा उनाव होफैफिनबानो जाबाय सन्थलायालाय बहाथो थांदों माबा फावगालि एक्सिडेन्ट जानानै दङ हस्पिटालावसो दंहैयो बेखौनो नायनो थांदों आयो माला जाखो बिदि जानोलै माला जाखोथाय आंबो मोजाङै मिथिलाय लाङा आयु आं खबरबो लाहैयाखै आंबो खबरखौनो लाहैयाखै दाबो दा थांनोसै आं दसे उनाव आरो नोंहालाय मानो थांनांगौ जाखो सन्थला थांखाबायना गथ' गोरलैखौ गारनानै थांनो हाया जेरावबो दे जिरायथ' दा बायदियाव हाबा जानायमोनब्ला नों बायदि गथ'खौनो आङो 12थासो खांनो हागौमोन नाथाय हिनजावखौनो रावखौबो मोना आं मा खालामबावनांगौ जाखो बेनिखायनो मालायनि फिसाखौ बामनो बासै आं मालायनि फिसाखौ बामबा गावखौसो बोरैबा मोनलायलाङो गावखौनो गैजा रोङै बायदि मोनलायलाङो मा आंहा गथ' सासे खांनो हानाय गोहो गैया नामा मा आंहा संसार जानो हानाय गोहो गैया नामा बेफोरखौ नंनानैनो आङो नोंसोरबायदि गथ'खौ नुबा बिराद दुखु मोनो रागाबो जोङो बेराफारसे खुसिबो जायो जोबोद दुखु मोनबायलै भाइ जोबोद दुखु मोनबाय नोंखौ नुनानै दुखुखौ दोनथ'नानैबाबो नोंजों रायलायनोसै आं नोंथ' दुखुखौ मोनथिनाय नङा आं खोन्थाबाबो नङा होमबा आच्छा आंनि फंबाय गोदान बापावै होनलायथारदों माथो आंजों रायलायहांबायानो माथो नोंलाय दानि जुगनि गथ'फोरा बिराद सालुमारलै बुजिजुमारथारो दे आं जेखौ खनो बेखौ खनबानो जाबाय दै गोसोम गुफुर गोजौ गाहाय लोदो हांख्रें दे खनदो मानसि खर' जाहैब्रा मानसियालाय खननानै बेखौ सिगिनोसै र' बापावै मा जाखो थफिराम बापावै गथ'आ दानिफ्रायनो मेथाइ खननो रोंलायलै आं मेथाइ खनबाय थायो नालाय आंनि खननायखौनो खोनासंबाय थायो बियो नै लोंदो साया बापावै थफिराम मा मनाखौ बावगारलायोब्रा नोंलाय आंना बे मनाखौ जोंहानि न'नि लांगोनायावसो दोनबोफ्लांदोंब्रा सोरबा लानानै थांनायबा सेस खासैमोन खाफाला मोजांखाय मोनबोबाय दे होमबालाय आं थांनोसै साहाखौ लोंलांदो लोंथ'ला उनाव मालाबा लोंफैनोसै आं लोंलांदोब्रा बिराद गिदिर खामानि मोनसे दं उनाव लोंनोसै आं गथ'आ बांफैदो जागोन दे आयौ बाया सन्थलानि फिसालाया मा एसे देनजारहाय दानिफ्रायनो आंखौ रायलायलायदों मा जाखायो माबाहाय सन्थलानि फिसालाया आंखौ मा भाषाजों रायखोथाय आं बुजिनानै मोनासै नोंहाबा मा एदावनानै लानाय बिदि बुंनो हामगौ बिमाखौ खालि बिमायाल' दाय जायो आरो मालाबाबो बिमानि साइड लाया दांजागोन आंजों नोंहा मालाबा बाराद्राय नालाय बेनिखायनो बुंबाय आरो लोदो दुमसि आंलाय जानला मोनला बुंनाङा दे इसोरनि दाना हरनाय लोदोखौ नोंनो लोदो होननानै बुंबाय थाबा बोरै जानांगौ दे आयै
मालायफोरा बांसिनसो आंखौ एदावगोन माथो बिमायानो आंखौ बासिबाय थायोबा आंनि अनगा नोंखौ रावबो बासिनो मोना सोरबा बासिबा खुगाखौनो जिसि होजोबगोन आं बावै खोलि जुगनि गथ'फोरा डेन्जार जामारोथ' ओइ थफिराम नोंबो सन्दलानि फिसालाखौ नायनानै फैबाय नामा औलै डेन्जार रायलायनो रोंखायो दानिफ्रायनो डेन्जार मेथाइ खनबाय गिनानै फैबाय आंबो औना गथ'आनो डेन्जार बोरैबाथाय बोरैबा अद्भुतथार गथ'आनो गिलायलांबायसो आं आयै हामा मालायनि गथ'खौ बिदि बुंनो ओमफ्राय थफिराम नोङो एक्सारसाइज खालामनो योगा खालामनो आंजों फोरोंजानो होननाय मानो फैयाखै गाबोन फुङावनो फैनोसै आं दे थाब फै ओइ सन्तलानि फिसालाया एसे एबनर्मेलसो नामाबाय आंबो बेखौनो सानदोंलै बिनि फिसालाया एसे नर्मेलफोरनिख्रुइ जुदासिनलै नङाबा दानिफ्रायनो रायलायनो मेथाइ खननो बोरै रोंनोलै आंथ' दाउसो जाबाय बै हाखरनि मोदायासो उजिफैयाखैथ' थिगबो गैयालै साननैसो नायनोसै र' गथ'खौ माबायदि जायो बिनि उनाव थिंका का होगोन औहाय ना आच्छा बेफोरखौ बाद होलाय नोंनि मोनसे हेफाजाब नांगौ जादोंमोन आंनो दे नोंल' बुंदो आंनाव मोनसे मुलि दं जिउ गोलाव जानायनि आयौ माला आंनोबो नांगौहाय ओहो बे मुलिखौ जानला मानला जाजाया दा बे जिउ गोलाव जानाय मुलिखौ नों बादालिनो हैनांगौ ओमफ्राय बिनि उनाव बादालिनो खोन्थाबानो जाबाय बेखौ अमा राजानि दैयाव बा जानाय लोंनाय माबेबा मोनसे गलायनानै होनो थाखाय जेब्ला अमा राजामोननि खान्दानि मानसिफोरा गासैबो उन्दुजोबगोन अब्ला आं अमा राजाखौ किडनेप खालामगोन बिनि थाखाय नोंनो बेसेबां फैसा नांगौ होगोन आं आयौ माला बुथारगोन नामासै नोंलाय अमा राजाखौ मानो बुथारनांगौ जाखो जाया बुथारा जायखिजाया नोंनो फैसा नांगौना नाङा नांगौबालाय नांगौ हेइ दुम्बाव खोनागोन दुम्बाव थानायाव इसिबां बिदि बुंनाङा जायखिजाया नों आंनो मुलिखौल' होबानो जाबाय लाबो आखाइ लाबो नैबे मुलिखौ ओंख्रियाव गलायना बयनोबो जाहोबानो जाबाय बिनि उनाव गासैबो उन्दुजोबखांबाथाय आं खावनानै लायनोसै अमा राजाखौ जागोन दे बमब्रमानोल' दाखोन्थालै बिनि खोन्थाना लाबा मानजासो मोनगोन आं खोन्थाया दे आच्छा बिदिबालाय आं थांनोसै नों मुलिखौल' बादालिनो हैदो जागोन दे फैसानि थाखायनो मा मावनांगौ जायो मानसिफोरा अब्लाबो बे खेबसेखौ एसे थाब खामानि मावनोसै नामा आङो बादालिनो सिरिरि मुलिखौ हैनानै फैनोसै आं नाजिबोदां फिसाजो फावगालिया मोजां जासिगोन ना नाजिबोदां औ हाफां डक्टरा बुंनाय बायदिब्ला हुसाव फैबानो मोजां जासिगोन आं जोबोद एक्साइटेड जाबाय नाजिबोदां फावगालिजों रायलायनो थाखाय फावगालि आइ फावगालि फावगालि आंनि आइ सना बोरै मोनदों दा देहाखौ मोजांखौनो मोनदों आयै आंखौ निमाहा होदो दे बेफोर उनाव जाबाय थागोन नोंखौ न'आव लांनायनि लाहार फाहार खालामनोसै मेडिकेलनि ओंखाम जाबाय थाबा नोंनि देहाया मोजां जानाय नङा नाजिबोदां फावगालिखौ लांनोसै दे जागोन दे आं डक्टरजों रायलायहैनि फावगालि आइ टेक केयार फावगालि मानसिनि देहायासो देरसिन मिथिबाय मानसिनि देहाया मोजां थाबासो जों बायदिसिना खामानि मावनो हायो ओमफ्राय मानो जोंखौ थगायनानै एमाव राजाजों थांनांगौ नुबाय दा नों थगायबाबो जों मिथिबाय ना एबारनिफ्राय एमाव राजाजों दा लोगो जासै दे जागोन दे आयै दे मोजां हेलौ लोगोफोर मोनाबिलिनि गोजोन गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव जासिबावबाय आरो नोंथांमोनखौ बरायबाय बादालिनि इउटुब चेनेलाव दिनै आं जोबोद बुरजा खामानि मावबाय आरो मैगं थाइगं ओंखाम ओंख्रि गासैखौबो संजोबबाय दा दसे नोंथांमोनजों रायलायनो होननानै ब्लगाव फैबाय आरो नोंथांमोना सोरबा माबा आंनि खिनाय हासुनायबो नायनो होननानै बुंदों आङो खिनाय हासुनाय भिडिअबो लाबोगोन जाहाथे नोंथांमोना नायनानै भिउसखौ बुरजा खालामो आरो ओरैनोबाथ' नोंथांमोना मोजां भिडिअ बानायबा नायखायानो बेनिखायनो आबां जाबां भिडिअखौनो बानायनोसै आरो आंनि बेफोरबायदि बुंनायखौ खोनानानै माखासे सिख्लाफोरा आबां जाबां भिडिअ बानायनोबो सोलोंग्रा जाबाय मिथिबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओंखाम ओंख्रि खुरनानै होलायनोसै आं मानसिफोरनो दे बाय दाउसो देलाय आं नोंखौ मिथिखायो दे फै आयौ माला मिथिलायो आयो माथो नोंनि बेबायदि सैमा फाग्लि सोंखांनायखौ नोंल'सो रोंगौ आरोलाय सोर रोंबावो दे ओमफ्राय इसिबां हराव मानो फैदों बुं माबाहाय मोनसे अमृत मुलि लानानै फैदों आं बे मुलिखौ जाबा मानसिफ्रा बिराद मोखां गोजों जायोनो नङा माथो नों आंखौ थगायनो फैदों बुं मा मुलि बिहुस जानायनि मुलि हायदै बाला सोरखौ बिहुस खालामनांगौ अमा राजाखौ आहायो अमा राजानि न'खरनि गासैखौबो ओमफ्राय जोंनो बेसेबांबा बुरजा फैसा होयोनो मिथिबाय आयौ उनाव हमजाबा आंखौ बुबालाय बुवाहाय अमा राजानाव मोननैसो सोंलु खालामनोसो अमा राजाखौ किडनेप खालामनो नागिरदों आयदै बाला अमा राजायाथ' एमएलएसोहाय एमएलए मानसिखौ जानला मानला किडनेप खालामनो हायोथ' आरो नों जुदि राजिबा फैसाखौ आंनो होखाबायानो थफिरामा 50,000 ओमफ्राय दा आरोबाव नांबावगौ आरो 50,000 आंनो बे 50,000खौ नोंनो होगोन आं मिथिबाय होमबालाय हरदो मुलिया
ओमफ्राय थफेरामालाय थफेरामा गारि लानानै लामायाव दङ आच्छा दे मुलिया केहते दिनै आं जोबोद खुसि बेनिखायनो गोथाव संदों दे बयबो जादो आरो गोदो उन्दुदो हा मानो दे फिसालाखौ बिदि नायबाय थाखो जाबाय जानानै थांबाय बेखौलाय मानो बेफोरबायदि नायजिरबाय थानांगौ जाखो ओंखाम जानायावलाय नों जेबो बुंनाङा दिनैनि दिनावथ' खमसे खम जेबोखौनो बुंनाङा बेनि मोनसे फिसा लाफोर बाहायनि थाखायनो दिनै हापांनि फिसाजो फावगालिनि अबस्थाया गाज्रि बे गारि सलायनो रोङिखायनो आं बेनो बाइक बायनानै होआखैमोन नाथाय गाव हारसिं आरजिना लानानै गावबो एक्सिडेन्ट जानो थोआ मालायखौबो एक्सिडेन्ट खालामनो थोआ बेनो जाफ्लांबाय आरोहाय जाफ्लांबाय होननानै थाबानो जाबाय थागोन नामा हा मानसिनि जिउआ बेसेबां बेसेन गोसा बेखौ मा मिन्थिनो जेब्ला थैनानै थागोन अब्लासो मिन्थिगोन नोंसोर थैनो रोङि अमर जानानै थानो मोनब्लासो मोन ना आफा जेराव जों एखे रोखोमनि जानानै थागौमोन आरो बुहुमाव इन्जय खालामबाय थानो मोनगौमोन नङा दावखाबाय था बिदि नङा जों सुबुं माहारिया बोराय बुरै जानानै थैलांनायानो जों सुबुं माहारिनि जोबोद समायना नुथाय समजों लोगोसे जोंनि बैसोआबो बारायलाङो आरो जोंनि देहायाबो रबलाङो बेनिफ्राय जों थैलाङो आरो बेफोरबायदि जाहोननि थाखायनो जों सुबुं माहारिनि समा जोबोद बेसेन गोनां जेब्लासिम थांनानै थागोन जों मोजां हाबा मावनानै थानांगौ बयजोंबो गोरोबनानै थानांगौ मानो होनोब्ला थांखांनायनि उनाव जों जेबो गोसोआव थाया आरो जों मोजां खामानि मावाबा गोसोआवबो लाजाया बेनिखायनो थैनाय जोनोम जानाय जुलि जानाय बेफोर नेमखान्थिखा आरो बेफोर नेमखान्थिनि थाखायनो सुबुं माहारिनि नुथायफोरखौ समायना नुयो मिथिबाय दावखाबाय था आफा मिथिबाय ओमफ्राय नों एबारनिफ्राय बुंखानाय थाखाबाय आं हाफांनि फिसाजों माबा मोनसे सोमोन्दो लाखिबावोबा बे न'खरनिफ्राय बेदखल खालामनाय जागोन धन सम्पतिबो थाइसेबो मोननाय नङा नों मिथिबाय मानोथो धन सम्पतिनि खोथा लानानै बुंबाय थाखो नोंलाय ओंखाम जानो होदो दे बयबो ओंखाम जादो आं जा गोथाव संदों आरो एमावरा जेबो बुजिनाखा टेनसन दाला दे जादो बयबो दे जादो सानैयाथ' न'आवनो थानो रोंला बे आइजों अफ्रि रानिजों सन देवानि मारिहैबाय थायो थम मोनाव थांदोंनो ओमफ्राय मा खबर फावगालिया अपारेसना मोजां जाबाय आरो मानसियाबो हुसाव फैबाय मोजाङानो जाबाय दे आरो फावगालिया मोजां जाबाय होननानै नायनोल' दों खारलां नोंनि आथिंखौ थबस्र' बस'नानै होगोन आं देहाय जाबाय ओंखामफोरा जादो आच्छा बारु थाइबानि लारु बयबो जादो दे जादो बेनिफ्राय दसे उनाव बिहुस जानानै थादो गुड बयबो ओंखामखौ जागासिनो मोजाङैनो गुड खोनाबायना सेंग्राफोर आं खबर मोननाय बायदिब्ला अमा राजामोना बिहुस जानानै उन्दुजोब्बायनो दा नोंसोर आरामनो अमा राजाखौ थिखोनानै लानानै फैदो जागोन दे बस थां माबार अमा राजा नोंनि थिफुदलाया बारा गोबाव जोरलाथ' नोंनि बिनानाव नङाबा बिबनांखौ आंनि खालामनानै होआबा नोंखौ गारनायाव गैयाब्रा अमा राजा बावै दानो लाबोबायबो औ लाबोबाय बस दे गारियाव सोदो बिदिब्ला बिनि नेक्स्ट एपिसडखौ नोंथांमोना उनाव नुलायसिगोन दिनैथ' नोंथांमोना मोननै एपिसड नुदों नङा होमबा आसा खालामो नोंथांमोना जोबोद मोजां मोनदों दिनै मोननै भिडिअ नुदों होननानै बिदिब्ला गाबोननि एपिसडआव लोगो मोनलायनोसै बाय आरो मा चेनेलखौ साबसक्राइब खालामाब्रा इमान गोदान मानसि नायफैबाय थायो सानफ्रामबो गोदान मानसिफोर नुबाय थायो आं नायनाय अब्लाबो मानि चेनेलखौ साबसक्राइब खालामलाङा कमेन्ट मानो होनानै गालाङा माखासे कमेन्ट होग्राफोरा जोबोद मोजां कमेन्ट हरो दै आरो माखासे मा उखियालै मा हेब्रेबाय थाहरबाय थायो आंजोंनो बांसिन हेब्रेबाय थायो आंखौ मा मोनखांबाय थायोलै नोंसोरो एसेबां सुनि सानथारदों नामा आंबो मोजां मानसिफोरा गाइखेर बायदि गोथार मानसि नोंसोर मानो बासिबाय थायोलै आंखौ सिख्लाफोरा बासि मानिबाय दे सेंग्राफोरालाय मानो बासि हरनांगौ जाखो आंखौलाय नोंसोरनि कमेन्टखौ ना फरायनानै नोंसोरनि नामखौ लानानै ओरैबायदि रस्टिं खालामफिनगोन आं होमबासो नोंसोर गागोन वा होनलायनाय ओइ बस बारा जाबाय डायलगा नंगौथ' आरो दे गारियाव सोदो बेनि थाखायबो आंनि माखासे जेंनाया बारायदों साला बे स्वाद थानायनिफ्रायनो आंनि लाभ रमान्टिकआ जाफुङाखै हिन्दी फिल्मनि अमरीश पुरिया जेरै एक्टर एक्ट्रेसनि भिलेन जायोमोन थिग बिदिनो आंनि जिउआवबो बे अमा राजाया अमरीश पुरिनि खम नङाब्रा लारायनोथ' गारि सिङाव सोदो जागोन बस